दुलाराय बर' रायजो राजानिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बे मागो दमासि समाव गोसो गोथारै बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। उन्दै उन्दैफोरनो अननाय हरनाय जाबाय आरो आंनिख्रुइ देरसिन गोरोंसिन बिथांमोननो आंनि सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। लोगोसे गासै बर' हारिया जाहाथे बे मागो दमासिनि उनाव जै जै मै मै संसार जालाङो, बेनि थाखाय आं अबं गसाइनाव गंग्लायै आरज गाबनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे जोबोद गोनांथार टपिक्स लानानै फैदों। बे जाहैबाय 2 नं कक्लाबारि समस्तिनि देरहानाय जेननाय 2025 मायथाइयाव एप्रिल दान एबा बिनि उननि मासाव जानो गोनां बिटिसि इलेक्सननि देरहानाय जेननायाव जोङो माबायदि बाहागो लानांगोन कक्लाबारि समस्तिया, बेनि सोमोन्दै आंनि रोंगौथिखौ नोंथांमोननो एसे फोरमायनो नाजादों। गोसोआव लाखि, बेखौ जोंहा हाग्रामा सार आरो प्रमद बर' साराबो मोजाङै गोसो होनांगोन। ओंखायनो जाहाथे गुबुन माहारिया जोंनि बे समस्तियाव देरहालाङा, बेनि थाखाय जोबोद गोसो मोदोम होनानै नोंथांमोना खोनासं, बिश्लेषण खालाम, बिजिरनानै नाय आरो लासै लासै दावगालां। दा ओरैहाय जाहैबाय, जोंनि कक्लाबारि समस्तियाव बर' भटआ दङ 41,048, माने 55 बा 56%। बयनिबो सायाव आरोखि, गुबुन माहारिफोरनिख्रुइ एसे बारायबावनो हागौ एबार। मुस्लिमा दङ 800, बिथांमोनाबो एसे एनै बारायबावनायनि सम्भाबना दं। बे 41 माने 42नि भटार लिस्ट, बेयो MP इलेक्सननि। आदिबासि दङ 800, बिथांमोनाबो एसे बारायनो हागौ। ओमफ्राय बेंगलि दङ 207, बिथांमोनाबो एसे बारायनो हागौ। ओमफ्राय गरखा दङ 400, मेक्सिमाम साफा सानै हय खमायनो हागौ, हय बारायनो हागौ। बेनिफ्राय एसामिसआ दङ 28,000, एसामिसनि भटार्सफोरा दङ 28,000। मोजां गोसोआव हो रायजो राजा नोंथांमोन। आरो मदाहिया दङ 1,400। मदाहि मिन्स, मदाहियाबो दा एसामिसआनो बुंजायो। नाथजगि, बिथांमोनाबो बेनो 200। दा 200। ओमफ्राय सरनिया दङ 600, एसामिसावनो गोलैयो। सरनियाबाबो एसामिसानो। बेंगलि दङ 300, बिथांमोना खिन्थु एकदम एक्सट्रा। 300बाबो सोरनो भट होगोन, बिथांमोना जाय सासेनो होगोन बयबो ज' होखागोन। बेनिफ्राय दा जाहैबाय मा, जेनेबा एसामिस, मदाहि, नाथजगि, सरनिया, बेंगलि ज' जायोबा बेसेबां जायो भटआ? 34,400। आरो बिथांमोननो नांगोन, बिथांमोननो मा नांबावगोन देरहानो? जुदि BJPआ गेलेयो, अब्लाथ' बे माखाया खावसे जागोन, खावसे खालामगोन बिथांमोना। जेरैखि जाया बायनानैबाबो, भटार्सखौ बायनानैबाबो खावसे खालामगोन। जुदि खावसे खालामो, अब्ला बिथांमोननो नांबावगौ 9,000 भट। 9,000 भटार्स मिन्स, बे 9,000 जुदि BJPनि मानसिया जुदि 10,000सो दंब्ला कक्लाबारियाव, बा 9,000सो दंबा, अब्ला BJPआ देरहानाया खाथां। ओमफ्राय बड' भटआथ' गावस्रागोन। दा बड' भटआ जुदि UPPLआबो गाराब्ला, BPFआबो गाराब्ला, सानैबो एकदम अमा नाखार बायदि जुजिलायबा, अबा खावनै जाहैबाय। जुदि खावनै जायो, अब्ला थोंजों BJPआ देरहाखाबाय। दा बे खेथ्रआव जोंनि बर'आनो देरहानांगौ होननानै जों बयबो सानदों। जोंनि जेनेरेल माने सिं थाखोनि मानसिफ्रा बर'आनो देरहानांगौ होननानै सानगासिनो दङ। बिदि देरहानांगौब्ला प्रमद बर' साराबो केन्डिडेटखौ ओरैबायदि सायख'नांगोन, जाय बिथांमोना मुस्लिमजोंबो मोजां, एसामिसजोंबो मोजां,
सर'नियाजोंबो मोजां, नेपालिजोंबो मोजां बिब्दि केन्डिडेट सायख'नांगोन जायखौ बिथांमोना माने सायख'गोन बयजोंबो गुबुन जाथिफोरजों गोरोबनानै थानो हानाय केन्डिडेट सायख'नांगोन। बेखौ खालामालासिनो जुदि गावनि गोसो मथे गावनि जाति बंस एबा सोरबा फेभारेट गावनि आगदा आखाइ आगसि आखाइखौ बेवहाय थिनहरोब्ला कख्लाबारि समस्थियाव अब्ला लांख्रां फोद्दाखा जेनखाबाय। आरो बेखौबो गोसोआव होनांगोन जाहाथे कख्लाबारि समस्थियाव UPPL एबा BPM नि लिडारानो जा दानिफ्रायनो हाबनानै जुजिनांगोन आरो खौसे खालामनो नाजानांगोन। आंनिब्लाथ' बिथांमोना BPF आरो UPPL जेरैखिजाया एराधरानि गेजेरजों कख्लाबारियाव माने सासेल' केन्डिडेट होनांगौ। मा बन्दोबस्त खालामनानै होनो हायो बेखौ नोजोर हो नोंथांमोना गावजों गाव गोरोबलायनानै, अब्लासो देरहानायनि सम्भाबना दं। नङाब्ला अमा नाख्रा बायदि जुदि हाग्रामा सार प्रमद सारा जुजिनानै जुदि गेलेयो ओइबार खिन्थु बहुद टाफ। आरो केन्डिडेटआ जुदि मोजां जाया अब्लाथ' लांख्रां फद्दाखा। UPPLआबो बेलथायगोन, नांगोलाबो बेलथायगोन, ट्रेक्टराबो बेलथायगोन, बिबारा गावदां आराम बारना होगोन। थ' बिदिब्ला आङो बे सुंद' बिजिरथिखौ आं मोनदांनाय बेखौ नोंथांमोननो हरनाय जाबाय। दा केन्डिडेट सायख'यैयावनो आङो हरदों, मानोना एसे साननानै नाय मोजां केन्डिडेट दं। नांगौबा जोंनावबो सोंहरनो हायो प्रमद बर' सारा सोरखौ होबा मोजां जागोन, हाग्रामा साराबो सोंहरनो हायो सोरखौ होबा मोजां जागोन। जोङो गेजेरनि मानसि जानानै बुंनो हागोन जे बे मानसिया देरहानायनि सम्भाबना दं। माने गुबुन माहारिनि कालचारजों गोरोबनो हानाय केन्डिडेट जानांगोन, बिसोरजों जिरायफानो हानाय, बिसोरजों थाबायनो रोंनाय, बिसोरजों रायज्लायनो रोंनाय ओरैबायदि मोजां केन्डिडेट होनांगोन, अब्लासो देरहानायनि सम्भाबना दं। बांसिन सम्भाबनायाथ' जुद्धआ समानानो जागासिनो थायो BPFजों UPPLजों। थेवबो नै दा केन्डिडेटखौ जुदि सायख'नायाव गोरोन्थि खालामा अब्ला UPPLआनो देरहागोन। बे आंनि मोनदांथि। आं थांनाय इलेक्सनफ्रावबो आंनि मोनदांथिखौ होदोंमोन, थिग नाथाय बिदिनो जाबाय दं। नोंथांमोना नाय MP नि समावबो आं होनदो आरो सिडली समस्थिनि MLA नि इलेक्सनावबो आं बुंदोंमोन जायखौ देरहागोन बायसा मोनदों बिसोरमोनहा देरहालांदों। एबारबो बेनो। आं मुंखौ खारिला, खिन्थु सानै साथामसो जोबोद मोजां केन्डिडेट दङ। जुदि सोलाय सोल' खालामोबा देरहानायनि सम्भाबनाया बांसिन। थ' बिदिब्ला आङो दिनैनि आंनि राजखान्थि आयदायाव बे फंनै जोंनि कख्लाबारिनि मानसि हिसाबै, आं कख्लाबारिनि भटार्स हिसाबै बेखिनि खोथाखौ नोंथांमोननो फोरमायहरनाय जाबाय, हाग्रामा सार आरो प्रमद बर' सारनो। मानोना नोंथांमोना नोंथांमोननि खाथियाव जिरायनानै जोङो खोथा बुङोबा जाम्बा सानो नालाय, ओंखायनो आङो डाइरेक्ट माने ससियेल मिडियाजों नोंथांमोननो बे खोथाखौ फोरमायहरनाय जाबाय। गोरोन्थि जायोबा निमाहा होदो। जै बर' हारिनि।